खाबाय खबाय लामसगो इब्राहिम था लंले बायदि लंले हामबाय आं 2012 नि सिमि आइपिएफ दिख्लायै दंमानि बिगत 8 मास आं पार्टीनि याकागै आसुगै तुंजाब तासाराबो बावानो सेंट्रल कमिटिनि आं कायसा आईएमडब्ल्यू नि जीएस दंमानि जेनेरेल सेक्रेटारि दंमानि राज्य कमिटिनि बावकानो कुनो सस्पेंशन खालामजाया आं खुद निजेनो रिजाइन दगै आं तिनि इरो जे सिनि लगेयो 31 भोटार टोटल फाइका महाराजानि थानसानो लगेरनानि बागै आगामी दिनो सब फैमिली 10 फैमिली 11 फैमिली 31 भोटार टोटल 39 भोटार फाइका महाराजानि थानसाना हमजागै एवं विशेष खायै चिनि जे टीटीएडीसी एरिया न जों आरो डेभलपमेन्ट खायनानि बागै तिनि आं गरम गोनां तिनि सार इएम राजेश त्रिपुरानि याग्रमय एवं ताबुनि तिनि प्राक्तन बर्तमान जेटा तिनि कैंडिडेट गरम गोनां धनंजय त्रिपुरा सहकारि टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट जोंना दङ আমরা কি সব বিষয় বল বুঝাবো যে আবার আপিএফ থাকা আপিএফ পরে আটি সালে জেনারেল সেক্রেটারি দङ তারপরে আবার আं महाराजाना हामजागै बिनि तुतमना हामजागै आबार एगेन आं तिब्रा मथा फै खाबाय खबाय लामसगो इब्राहिम था लंले बायदि लंले